खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी थाम नं देहेरा रैसुमै आफादा रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मेरगम बैष्णव गोसोखांथि बुलुर गेलेनाय बादायलायनाय बानजायदों बयनिबो आंगो रंजालि बैसागु फोरबोआ सफैलायबाय आरो बे रंजालि बैसागुखौ साबसिनै बरायनो आरो रंजानो थागथियारि जादों रायजो राजाफोरा बेबायदिनो बाक्सा जिल्लानि निकासि हालामनि थाम नं देहेरा रैसुमै आफादा देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुखौ बरायनो साखाफारा जादों बैसागु फालिथाय बरायनायनि हाबाफारि बायदियै दिनै बिथांमोना मेरगम बैष्णवनि गोसोखांथियाव बुलुर गेलेनाय बादायलायनाय बानजायदों बे फालिथायनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो रैसुमै आफादनि बोसोनगिरि अर्जुन बर'आ आरो बैसागु फालिथायनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि प्रफुल्ल बर'आ सानब्रैनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंजानो गोनां बैसागु फालिथायनि गेवलां मेला फैगौ 16 एप्रिल एबा बैसागनि 2 खालाराव खुंफुंजागोन आरो बे गेवलां मेलाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मेथाइ रोजाबनाय मोसानायजों लोगोसे हारिमु बिलिफाङाव जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि मिथिसार बर' आरो मिथिंगा बसुमतारी एबा खब्रा बिथांमोनखौ मेथाइ रोजाबनो हांख्रायनायखौ रंजालि बैसागु फालिथाय बानजाय आफादा फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानिनां खौरांगिरि नोंथां लोगोसे जोंनि दिनैहाय जोङो बैसागुजों लोब्बा लाखिनानै थाम नं देहेरा गामिनि सिङाव थानाय थाम नं देहेरा रैसुमै आफादा मोनसे बैसागो फोरबो फालिथाय हाबाफारि लादों बेयो सानब्रैनि हाबाफारि जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै 16 खालारसिम जोंहा जाहैगोन बे हाबाफारियाव जोङो लाइमोनफोरनि गेलेनायजों लोगोसे गोबां रोखोमनि थुनलाइयारि बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बायदिसिना रोखोमनि बादायलायनायखौ जों लादों आरो जोंहा 16 खालाराव जोंहा मा दङ मोनाबिलि दङ देंखो मोनाबिलि बेयावबो जोङो मिथिसार बर' बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों दा थिग बेबादिनो दिनैनि बे हाबाफारियाव गासैबो नुजाथिफैनो हानाय गासैखौबो आं साबायखर बावो जाहाथे जोंनि बे हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो दा बेखिनिया आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जोंहा सानब्रैनि जि हाबाफारि बेखौ जोंनि गामिनिनो रैसुमै आफादनि बोसोनगिरि बिथाङा बेखेवनानै होलांबाय बिथाङा जाबाय अर्जुन बर' लोगोसे जोंनि बे रैसुमै आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों जोंनि रैसुमै आफादनिनो मानाव गेदेर आफादगिरि प्रफुल्ल बर' लोगोसे जोंहा दिनै मेरगम बैष्णव रुंसारि मेरगम बैष्णवनि मुङाव जों मोनसे बुलुर बादायलायनाय जोङो बेयाव खुंफुंनो थांगासिनो दङ दिनैनि बे खुंफुंनाय हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो मोननो हादों निकासि आन्चलिक एबसुनि गाहाय नेहाथारि बनमालि बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो दिनैहाय जोंनि हांख्रायनाय लेखा रैसुमै आफादनि हांख्रायनाय लेखा गोबां गामिफोरा बाहागो लाफैदों आरो दिनैनि बे हाबाफारिया जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथिदों। नोंथांमोना बे फालिथायखौ देग्लाय बोसोरावल' फालिदों ना सिगांनिफ्रायनो फालिबोखाबाय? जोंहा रैसुमै आफादाथ' गोबां समनिफ्रायनो दंखायो जोङो बैसागो फोरबो फालिथायखौ गोबां बोसोरनिफ्रायनो फालिबाय थादों खिन्थु बेफोरबायदिहाय जोङो मिडियायाव जों प्रसार खालामाखैमोन खिन्थु बेनो गिबि खेब मिडियायाव प्रसार खालामगोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।